স্যার মুখ্যমন্ত্রীর এগেইনষ্টে আপনি একো নকয় মই দিছপুৰ পলিটিক্সত নাই এতিয়া মই BTC পলিটিক্সত আছে মই পুলিচো নহয় কিবাও নহয় মই IBও নহয় BTCত কোনে চৰকাৰ চলাই আছে UPPLহে চৰকাৰ চলাই আছে UPPLক গালি নিদিয়ে কাক গালি দিব बे भिडिअखौबो नोंथांमोननो जोबनायाव खोन्थिनो नाजागोन गिबियावनो अननाय रेसिपिनायखौ बावहरनानै गोबां मेसेज गोबां भिडिअबो हरदों मुसलपुर हालामाव UPPL नि सुबुंफोर दोलोनि आरो BPF नि दोलोनि सुबुंफोर बिथांमोननि गेजेराव जानाय दावराव दावसि स' बेफोरबायदि बिथिङाव नायनो थाङोब्ला जोङो जायखिजाया दल संगठनानो जाया मानो पलिटिकेलनि गासैयाबो मोनथाय दङ सोरबा जुदि UPPLआव थानो गोसो दंब्ला थाजायो सोरबा जुदि BPFआव थानो गोसो दंबा थाजायो बयहाबो मोनथाय दङ मोनसे दल संगठनाव हाबनानै थानायनि भट होनायनि राइट्स दङ नाथाय बिदि होननानै गावसोरनि जोंनि गेजेरावनो बेफोरबायदि बुदलायनाय खुद्रिनाय सोंखारिलायनाय बेफोरबायदि खालामनानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया जोङो इलेक्सनखौ फैगोन जों भट होनांगौ जों मोजां सुबुं नायनानै सासे सायख'नांगौ इलेक्सनाव आरो बै जाहाथे जोंनि रायजो राजानि खामानि मावो समाजखौ सिबियो हादोरनि थाखाय खामानि मावो बेफोरबायदि सुबुंखौसो जोङो सायख'नांगौ नाथाय दा जोंनि गेजेराव बिदिनो बुदलाय सुदलाय नांलाय खमज्लाय सोंखारिलायनानै गावजों गावनो पार्टिफोरनि गेजेराव बैजों बै पार्टि नांलाय खमलाय बेफोरबायदि थासिगोन नामा बेफोरबायदि थायोब्ला हारिनि खहा जागोन उनफारसेथिं आरो जोङो मिथिगौ जायखिजायाखौनो जोङो इलेक्सनाव जेब्ला सिलेक्ट खालामो बेखौ मोजां रोंनाय रानाय आरो समाजनि खामानि मावनो हानाय सुबुंखौसो जों सायख'नांगौ नाथाय जोङो बेफोरखौ खामानिखौ मावालासिनो जोङो बेफोरबायदि होननानै बुदलाय सुदलाय खालामनानै गावखौनो सिलिंखार खालामनानै दाला नोंथांमोना बेफोरबायदि जुदि खालामोब्ला नोंथांजों लोगोसे नोंथांनि न'खराबो सिलिंखार जालाङो बेखायनो पार्टिनि गेजेराव पार्टिनि मुङाव मोनथाय दङ नोंथाङाबो इलेक्सनाव भट होनायनि बा बबेबा मोनसे पार्टियाव हाबना थानायनि स' बिदि होनानै बै पार्टिनि गेजेराव बुदलाय सुदलाय खालामनाया बेयो मोजां खोथा नङा स' बेफोरबायदिया माब्लाबा नोंथांनि जिउआव खहाबो लाबोनो हायो माब्लाबा बारहुंखाबो लाबोनो हायो स' गुबुन मोनसे खोथाया जादों जुनमुनि राभा SI बिथांनि केसनि सायाव हाग्रामा महिलारि सारा गोथौयै दुखु फोरमायदों आरो आयेनखौ बिथाङा मोनगोन होननानै आं आसा खालामो स' पुलिस बिफानानो जुदि आयेनखौ जुदि गावसोरनि आखायाव थानानैनो बिसोर आयेनखौ बिजिरनानै थार खोथाखौ जुदि बिजिरना मोनाबा जों सुबुं समाजनि गेजेराव बा जों प्राइभेट सुबुं बा नों आंनि गेजेराव मा जानांगौ जागोन नङा होमबा জন্মনি ৰাভা যেটো SI খুব দুৰ্ভাগ্যজনক এই মৰাটো আমি BPF দল হিচাপে আমি কণ্ডেম কৰিছোঁ আৰু অতি সোনকালে ইয়াৰ বিচাৰটো যাতে কাৰেক্ট ওলাব পাৰে দুখী কোন হয় তাৰ কাৰণে আমি BPFৰ পৰা CBI ইনকুৱাৰীটো আমি বিচাৰিছোঁ নিশ্চয় পাব চৰকাৰে নিশ্চয় গুৰুত্ব দিব ইয়াৰ ওপৰত যাতে ভাল এটা ইয়াৰ ওপৰত জাজমেণ্টটো পায় আৰু কি মই পুলিচো নহয় কিবাও নহয় মই IBও নহয় মই BPFৰ প্ৰেচিডেণ্ট হিচাপে ডিমাণ্ড কৰিছোঁ না মই BPF দলৰ প্ৰেচিডেণ্ট হিচাপে আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ এই মৰাটো আমাৰ কাৰণে দুৰ্ভাগ্যজনক আৰু CBI ইনকুৱাৰী হ'ব লাগে স্যার মুখ্যমন্ত্রীর এগেইনষ্টে আপনি একো নকয় মই দিছপুৰ পলিটিক্সত নাই এতিয়া মই BTC পলিটিক্সত আছে UPPLক গালি দিয়ে বিজেপিক গালি নিদিয়ে কিবা মিত্ৰতা আছে নেকি আপোনালোকৰ ভিতৰত BTCত কোনে চৰকাৰ চলাই আছে UPPLহে চৰকাৰ চলাই আছে UPPLক গালি নিদিয়ে কাক গালি দিব যদি বিজেপিয়ে ইয়াৰ BTCটো চৰকাৰ চলালে হয় মই বিজেপিক গালি দিলে হয় কিন্তু চৰকাৰ চলাইছে UPPLক গালি নিদিয়ে কাক গালি দিব মিত্ৰতা হৈছে কি ক'ব আচলতে মিত্ৰতাটো এই দিছপুৰত MLA সকলৰ লগত হৈছে দলৰ লগত হোৱা নাই দিছপুৰত আমাৰ 3জন যে MLA আছে ইয়াৰ লগত কোঅৰ্ডিনেশ্যন আছে অকল দিছপুৰত 3জন MLA লগতহে বিজেপিৰ লগত কোঅৰ্ডিনেশ্যন একটা আছে কিন্তু দলৰ লগত মিত্ৰতা হোৱা নাই মই বিচাৰা নাই কাৰো লগত মই বিচাৰা নাই এতিয়া BPF দলটো কেনেকৈ ষ্ট্ৰং কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণেহে মই ব্যস্ত बैजों बै बुदलायनाय बैजों बि सोंखारिलायनाय बेफोरबायदि खालामोब्ला माब्लाबा गावनि जिउआवबो माब्लाबा खहा जालांनो हागौ न'खरनिबो खहा जानो हागौ बेनिखायनो
दा राजखान्थिनि बिथिङाव गासैयाबो मोनथाय दङ इलेक्सनाव गेलेनो इलेक्सन भट होनो आरो मोनसे पार्टियाव हाबनानै थानो बयहाबो मोनथाय दङ भारतनि संबिजिरनि खान्थि नेमखान्थि बायदियै सा बेफोरबायदि बिथिङाव नोंथाङा हाबना था जाय पार्टियाव हाबो बुंलागा जेबो खोथा गैया नाथाय पार्टि मोननैनि गेजेराव बैजों बै बुदलायनाय बैजों बै खुद्रिलायनाय सोंखारिलायनाय एफआइआर होदलायनाय बेफोरबायदि थासारिया सुबुं समाजनि गेजेराव उन जोलै फैगोन समाजनि गेजेराव बा बेक जेनेरेसननि गेजेराव गोबां गोहोम खोलैयो आरो जों जायखौ सोलोंगोन जायखौ फोरोंगोन बेखौसो बिथांमोनाबो सोलोंलांगोन लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामनानै हो आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय